हाय नों जुदि खमा बिया नोंखौ 24 घन्टानि गेजेरावहाय नोंखौहाय केस होगोन आं नों जुदि खमा बिया नोंखौ केस होगोन आं दिनै जोंनि बर' समाजा ओरैबादि गियानि जालांबायना ओरैबादि गियानि गुनि ओरैबादि गोजौ लेभेलाव थांबायना जे सोर गुन्दा बे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्दा नों नम्मानि उदैनिफ्राय जोनोम जायाखै नामा नोङो हा बबे गुदुंनिफ्रायनो एथ' गना फैनाय नोंलाय बबे गुदुंनिफ्राय गना फैनाय नोङो लैजा गैयै आंनि फिसाया 6 मासाव जोनोम जादोंना बेसेयाव जोनोम जादों बेखौ आं मालाबाबो क्लेरिफिकेशन होआखै दिनैसिम नों बुंनो नोंनियाव कमेन्ट्स हरदों मा हरदों बेखौ लानानै नोंने भिडिअ बानायनानै सासे हिन्जाव माहारिनि नोङो मान सन्मानखौहाय नोङो डाउन होनो नों गुन्दा नोंहा एसेबां जुदि गोहो बोलो दंब्ला नों आंनि सामना सामनि फै नों आंनि खाथियाव फै नों गुन्दा सासे मानो होननानै बुङोब्ला जोंनि न'खरनि गेजेराव मा समस्या जाना थादों समस्या जाना थाया दिनैसिम आं बेखौ बुंनो गोसो जाया आरो दिनैसिम आं छुपायनानै लादों आंनि हौवानि न'खरनि मानसिया जों सेप्टेम्बर मासावनो जोङो रेजिस्ट्रि मेरेज खालामदोंमोन कोर्ट मेरेज जों कमप्लिट जादोंमोन जोंने सेप्टेम्बर मासावनो किन्तु आंनि हौवानि न'खरनि मानसिफ्रा मा खालामदों मा खालामाखै गोबां बिषय दङ बेयाव गोबां बिषय हाबना दङ जा जोङो समाजाव जोङो जेन जोंखौहाय मानसिफ्रा जेन जोंखौ तुच्छ खालामा बिनि गुनै लास्टआवहाय लास्ट मुहुर्तआव बिनि न'खरनि मानसिनि ओरै नारा नाथा खालामबाय थानायावहाय आं बाध्य जानानै आंनि न'आवहाय आंनि बिमा बिफाया जोंखौहाय जस्ट ब्लेसिं होनानैहाय जोंनि जिहेतु जों कोर्ट मेरेज खालामखाबायमोन सेप्टेम्बर मासावनो जोंखौहाय ब्लेसिं जस्ट ब्लेसिं होनानै समाजनि मानसिफोरखौ जाहोदों सैमा गुन्दा नों एसेबां नोङो बुंनो नोंहा जेबो राइट्स गैया नों इन्टारनेल नोङो एन्टायर बिषयखौ नों मिथियाब्ला नों माब्लाबाबो बेबादि भिडिअ बानायनो दाफै नङाब्ला किन्तु आं नोंखौ केस होगोन आं दिनै आंनि गोसोआबो गावो दिनै सासे हिन्जाव जानानै आंनि बिखाया गावो दिनै आंनि न'खराव मा जानानै थांदों मा जानानै थाङाखै आं समाजनि खाथियाव आङो बेखेवनो बायो दिनै मा होननानै बुङोब्ला आंनि सन्मान माने आंनि हौवानि सन्मानानो आंनि सन्मान आंनि सन्मानानो आंनि हौवानि सन्मान दिनै बेखौ साननानै आं दिनैसिम आं माब्लाबाबो खुगा बेखेवाखै मानो गोबां मानसिफ्रा आंखौ सोंदों मानो बिहाव बिखुनजोनि न'आव थाङाखै मानो बिहाव बिखुनजोनि मोखां दिन्थियाखै मा खारन मा बिषय गोबां मानसिफ्रा सोंहरदों किन्तु दिनैसिम आं इगनर खालामबोदों आङो किन्तु गोबां बिषय हाबनानै दं दिनैहाय सेप्टेम्बर मासाव जेब्ला जोङो रेजिस्ट्रि मेरेज खालामनो थाङो बिसोरो बिमा फिसा न'खरनि गासैबो मिलायनानैहाय दिनै आंनि हौवा बिसोरो सावरायलायदों रायलायदों फनावहाय गासैबो बिषय आं बेखौनो मिथियो बेयो आंनि बिमा बिफाजोंबो परस्पर बियो रायलायदों मोजाङैनो मोजां गाथेनबो बिषयखौहाय सावरायलायनानैहाय जेब्ला जों सेप्टेम्बर मासावहाय जेब्ला जों कोर्ट मेरेज खालामनो थाङो रेजिस्ट्रि मेरेज खालामनो थाङो बे समावसो जेब्ला आं थाङो आं मिथियो जे बिनि बिमा बिफाबो दिनै फैनाय उदालगुरियावहाय मा होनो रेजिस्ट्रि मेरेज खालामनो थाखायहाय बिसोरबो सय होनो फैनाय होननानै आं मिथियोमोन किन्तु अचानक जेब्ला आं बेयाव थांनानैहाय मिथिहोयो नुखा नायो अब्ला आं सोङो जे फैबाय नामा न'खरनि मानसिया होननानैहाय बे समावसो बियो खोथायो जे मा होनो आरो बिसोरो फैनायले राग जोंदों माबा आरिदों होननानै बेफोरबायदि नारा नाथा आं मिथिया दिनै आं आनजानमोन आंखौ लाना थांबाय हाबा खालामनो होननानैहाय बिमा बिफाबो गाथेनबो राजि रायज्लायहरनाय गाथेनखौबो आं बिषयखौ नुदों फनाव रायज्लायहरदों फिसाज्लाजों जोंखौ लिंहरना नामा जों थांनाङा नामा जों थांनाङा बेफोरबायदि गोबां बिषय रायज्लायनायखौ आं नुदों किन्तु दिनैहाय गाथेनबो बिषयफोरखौहाय बिसोरो बिमा फिसा रायलायलायनानैहाय दिनैहाय आंखौ रेजिस्ट्रि मेरेज खालामनो होननानैहाय लांनायनि उनाव बिसोरनि गोसोआव अचानक बिसोरो मा सानखांदों मा साननानै बिदि खालामदों आं जेबो मिथिया किन्तु दिनैहाय जिहेतु आं खोथा होनानै जोङो एखे परस्पर खोथा मिलायलायनानै थांखादोंमोनब्ला जों बेखौ कमप्लिट खालामनानैहाय लास्टआव उपाय गैयैयाव जोङो दिनै बिनि न'खरनि गुबुन मानसिफोर बिनि बिबथै बिनि किछु आत्मीय स्वजनफ्रा फैनानैहाय जोंनि दिनै बिसोरो साखि गसंफैदों बे साखि गसंनानैनो जोङो दिनैहाय बे रेजिस्ट्रि मेरेजखौहाय जोङो खालामनो गोनां जादों गोबां बिषय दङ बेयावहाय दा बेफोरबायदि जोङो हौवा हिन्जाव जाखांनानैहाय जोङो लिगालि हौवा हिन्जाव जानानैबो दिनै जों सामसे जोङो बेफोरबायदि गोदाव सोराव थानाय समाजनि मानसियाबो जोंखौहाय मिनिनाय होननानैहाय लास्टआव उपाय गैयैयावसो लास्टआवहाय जोङो बेफोरबायदि जों डिसिसनखौ लादों जास्ट जों रिसेपसन मान जादों किन्तु जोंनि हाबाया जोङो सेप्टेम्बर मासावनो कमप्लिट जादों आरो नोंथांमोननि एसेबां जुदि दाहा दङब्ला अब्ला दिनै मानो समाजाव जे मानसिफ्रा जे जायगायावहाय जाय सिख्लाफ्रा दिनै रेप जागासिनो दं दिन रेप जायो बा गावनि गोसोजोंनो जिनाहारि बेफोरबायदि खामानि मावनो थाङो हाबा जाया लागबानो बेफोरबायदि मानसिफोरखौ मानो होबथाया दिनै गोबां मानसिफ्रा गोबां सिख्लाफ्रा आं दिनै नामबो बुङा जेबो बुङा आं बेफोरखौहाय बुंनोबो गोसो जाया आरो माब्लाबाबो सासे मानसिनि सिख्लानि सेंग्रानि आं इमेजखौ बेखेवनो गोसो जाया गोबां बेफोरबायदि मानसिफोर दं जायफ्रा साजेसन लाहरनो बा सोंहरनो जे दिनै आं हाबा जायागारानो आं दिनै प्रेगनेन्ट अबस्थायाव दं बेफोरबायदि सोंहरनो मा खालामजानाय मा उपाय दिनै बेफोरबायदि कन्डिशनफ्रा मानो फैदों दिनै अब्ला साननानै नाय दिनै जोंलाय हाबा जाखानाय जोंलाय लिगालि सरकारनि आयेनाव नों जुदि जोंखौ दिनै बेफोरबायदि अपमान खालामनो सानोब्लाबो जोंहा प्रमाण दं जों जे लिगालि हाजबेन्ड एन्ड वाइफ बेनि प्रमाण दङ जोंनि फिसाया नाजायज फिसाङा नों फालतु खोथा बुंनो मोना मिथिबायना आरो जुदि नों बेफोरबायदि खोथा बुङोब्ला आं नोंखौहाय केस होगोन आरो
आं दिनैसिम हौवानि मान सन्मान हौवानि गासैखौबो बिसयखौ आं साननानै आं दिनैसिम सिरि थाबोदों आं गोबां खालामजानायफोरखौबो आं गोसोआव हमथानानै आं लाखिबोदों दिनै आंनि हौवानि मान सन्मान गासैखौबो साननानैहाय दिनै आं सिरि थाबोदों होननानैहाय मा आंनि फिसाया दिनैहाय बेफोरबायदि गाज्रि भाषाखौहाय खोनासंनांगौ जादों नामा दिनै आंनि हौवानि न'खरनि मानसिफोर दिनै मानसिफोरनि थाखायनो दिनै आंनि फिसाया दिनैहाय बेफोरबायदि गाज्रि भाषाखौ खोनासंनांगौ जाबाय नामा कर्ट मेरिज खालामनायनि उनावहाय नारा नाथा खालामबाय थाबाय हाबहोलेनो न'आव सोलेनो हाजार रकम अनेक किछु खोथा जादों मानो होननानै बुङोब्ला बेवहाय धोरोमनि लानानैहाय गोबां डेनिमिनेशन बेफोरबायदि खोथा लानानै गोबां समस्या क्रिएट खालामदों बेफोरबायदि क्रिएट खालामै गोबां समस्या क्रिएट खालामनानैहाय दिनै न'खरावहाय बेफोरबायदि आरो माबालेनो ओरै खालामलेनो इदि जालेनो इदि आरियानो बेफोरबायदि दिनै जों बेफोरबायदिखौ लानानै जों सामसे जों जिउ खांनाय दिनै लास्टआव उपाय गैयैयाव बिनि जुनैनो जोङो जास्ट रिसेपसनखौ जोङो ब्लेसिं मेरेज नोंथांमोना नुदोंना जोंनि गिर्जायाव हाबा हैनाय जायाखै नोंथांमोना नुदोंना भिडिअआवहाय जोंखौ गिर्जायाव हाबा हैनाय जास्ट सिथ्लावहाय जोंखौहाय जोंनि न'नि सिथ्लाव जोंखौहाय ब्लेसिं होनाय जादों ब्लेसिं होनानैहाय जास्ट जोङो बे जोंनि रिसेपसनखौ जाहोनाय जादों आरो नोंथांमोना बे बिसयखौ लानानै बार एरखांबाय थानाङा आंनि न'खरनि बिसयखौ आं न'खराव दोननो गोसो जायो बिनि जुनैनो आं एतदिना आं सिरि थाबोदों खिन्थु नोंथांमोना बार जुदि आंनि फिसाखौ लानानै बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थायोब्ला 6 मासनो माबा मासनो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थायोब्ला खिन्थु आं निश्चय रावबो जानाय नङा लास्ट टाइम सासे चिंग्रिया आंखौहाय बिराद गाज्रिबादि आं वार्निं होनायनि उनावबो बियो आंखौ भिडिअ बानायबावदोंमोन खिन्थु बिनि बैसो बिनि आं बैसोफोरखौ नुनानैसो आं सानदों जे बेथ' सासे गोलै गथ' जानो हागौ सासे बियो फरायफुनाय सिख्ला जानो हागौ होननानै आं बिखौ केस होआखै खिन्थु नोंथांमोना नै खोनासङानला जायफ्रा फालतु आं मिथिया माथिनो आननयिंलि मिथिया माथिनो जुदि आंनि न'खरनि बिसयखौ लानानै आननेसेसारि बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला आं खिन्थु एक्शन लानाय खाबाय आं दिनै जोंनि बर' समाजा ओरैबायदि गियानि जालांबायना ओरैबायदि गियानि गुनि ओरैबायदि गोजौ लेभेलाव थांबायना दं नोंबादि स्पेशलि गासैबो बड'फोर नङा गासैबो बड'फोरनि थाखाय आं बुङाखै स्पेशलि नोंबादि मानसिनि थाखाय जे जै नुयो जे माबा मोनसे बिसय ओरैबायदि जे बिसयखौ उठखाङोब्लाबो मा जानाय आंनि जिबनावहाय मा एफेक्ट फैनो बेखौबो साना आरोना खिन्थु टिआरपि बारायनांगौ बास पपुलार जानांगौ फेसबुकआव फलोवार्स बारायनांगौ इउटुबावहाय दिनै साबस्क्राइबार बारायनांगौ बेनोल' ना थाइनै थाखा खामायनायनि उनावहाय चक्करावहाय बे पपुलारिटी जानायनि चक्करावहाय सासे हिन्जावनि मान सन्मान नष्ट जादोंना सासे फिसाया जाय फिसाया जास्ट संसारखौ नुदों बे फिसानि मान सन्मान नष्ट जादों बेखौबो साना आरो किछु गियानि मानसिफ्रा ओरैबायदिबो बुङोनो आब' बाजै दासो मोनदों नोंनि हौवायाबो सिगां भिडिअ बानायोमोन आरो आंनि हौवाया मा खालामबोदों खालामाखै बेखौ आं नुवाखै मिथिबायना बेखौ आं नुवाखै बेखौ आं नायनो थाङाखै आरो आं बेखौबो मिथियो जे आंनि हौवाया मा भिडिअ बानायबोआ बिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि लाइननि बेफोरबायदि केरेक्टारनि मानसिफोरबो दङ जे केरेक्टारनि मानसिफ्राखौहाय एक्सप'ज खालामजादों बेफोरबायदि मानसिफ्राबो गोबाङानो दिनै बानजु संख्रि आलौनानैहाय मेसेज हरग्राबो दङ कमेन्ट हरग्राबो दङ आरो गोबांखौथ' आं मिथिखागौ कारन मिथिया बिसोरथ' मिथिया गोबां समावहाय वाट्सएप माखौहाय मबे नाम्बारखौहाय मबेयाखौहाय आं सालायना थायो मबेयाखौ आंनि हौवाया दैनानै थायो बेखौथ' बिसोरो मिथियाना गोबां समावहाय हाय आदा बेफोरबायदि बुंहरनानैहाय हाय आदा मानो फन थिखांथारा नोंलाय मानो फन रायलायथारा नै बेफोरबायदि गोदै मेसेज हरग्रा मानसिफोरबो दङ आरो लाजिया फांसिया आंनो रिसार्ज सोना हरना आदा एसे आङो रिसार्ज सोना हरना बेफोरबायदि खोथा हरग्रा लाजि रोङि बेफोरबायदि गुन्दिनि समाजावहाय गुन्दी मानसिफोरबो दङ जोंनि समाजावहाय एक्सेस खालामसै बेफोरबायदिनो गोदै राव बुंहरनानैहाय सेंग्राफोरनि हौवाफोरनि गोसोखौहाय बलायहरनोबो गोरों किछु बेफोरबायदि बयबो नङा जोंनि बर' समाजनि 99% मानसिफ्रा बिराद मोजां खिन्थु बे 1% जे दिनै बेफोरबायदि गाज्रि मानसिनि गुनै जोंनि बर' समाजा दिनैहाय गाज्रि नुजागासिनो दङ ओरैबायदि गोदै मेसेज हरथिनाय ना जेन'बा गावखौ रिप्लाइ हरगौबा आरोना रिप्लाइ हरनोब्ला फंसेयाव फंनै फंथामाव फंब्रै बेफोरबायदि गोदै राव बुंहरनाय हागौब्ला गावनि देहाखौबो सोलेरखौबो दिन्थिहरनाय आरोना बिसोरो थाखा फैसानि गुनैहाय ओरैबायदि दिनै बेफोरबायदि मानसिफ्रा लास्टावहाय मा खालामनायसै उफायथ' गैयाना थाखा फैसा बोख्ल'नांगौ सासे मानसिनि इमेज धंस खालामनांगौ नष्ट खालामनांगौ गावनि देहा सोलेरखौबो दिन्थिहरनायसै लुबैहोनायसै ओमफ्रायहाय लास्टावहाय सासे हौवा मानसिखौहाय भाइराल खालामग्रा बेफोरबायदि हिन्जावफोरबो दं आरोना आं गासैबो हिन्जावफोरखौ बुङाखै आब'मोन बाजैमोन मादैमोन आदैमोन नोंसोर दुखु दामोन खिन्थु किछु मानसिफोर गोबां समावनो आं बेखौहाय आंनि प्रमाणजों लोगोसे आं बुंखादों प्रमाणजों लोगोसे दिनै लाजिया फांसिया बेफोरबायदि मेसेज हरनानै गोदै माथो मेसेजानो रिप्लाइ हरथारा नोंलाय माथो बिदि नोंलाय एसे रायलायगौना नोंजों जोबोद रायलायनो गोसो जायो नै बेफोरबायदि गाज्रि मेसेज हरग्रा मानसिफोरबो दङ आरो नोंथ' मैदम बसुमतारी नों आननेसेसारि गोबां नोङो मिथियालाबानो एन्टार बिसय नों मिथियालाबानो आंनि फिसा आरो आंनि मान सन्मानखौहाय नोङो हानि खालामदों गोबांनो नों एपलजाइज जुदि नोङो भिडिअ बानायनानैहाय नों जुदि क्षमा बिया नोंखौ 24 घन्टानि गेजेरावहाय नोंखौहाय केस हैगोन आं नों जुदि क्षमा बिया नोंखौ केस हैगोन आं